दिल्लीनिफ्राय सफैनो हानाय दुलाराम सेरि सार बिथांखौ आं खावलायदों बे समाव। जोंनि बांलादेशनिफ्राय सफैनो हानाय मानिजाथाव आलासि बिथांमोननिफ्राय सासे बिबार बावनायाव बाहागो लानो खावलायदों। बांलादेशनिफ्राय सफैनो हानाय one person from Bangladesh who have arrived here, I would like to request you. थामथि सानाव गलापि होनायजों लोगोसे बिथांमोननि बिबार बावनाय हाबाफारिया बे समाव जोबलांबाय। मा बुंगोन बे समाव नोंथाङा? बेथ' जोङो फिरफिलाखौ बिरहोबायथ'। फिरफिला जाय जों मा खामानि मावगोन, बेनि थाखाय समाय लानाय। गोदो जोंनि आगोलनि मानसिफ्रा जि मिजिंजों बेफोरखौ बानायना लानानै जोंखौ थुलुंगा होलांदों, बे थुलुंगानायखौ जोङो उननि जेसेबां उन जोलैफोर, बिसोरबो बे समायखौ लानांगौ, जों दावगालांनांगौ। बर' रावा गेवलांथों, बर' थुनलाइ गेवलांथों, बेजोंनो बिसोरनि गोसोआवबो हाबनानै थायो। बेनि थाखाय जों माबादों दा बेनो आरोखि, समाय लाफिननाय, जों जेन' फासयनानै थाङा, आवगायबाय थानो हायो। बे हाबाफारिनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादा गोदान थांखि माबाफोर लागोन नामा? जोंना गोदान थांखिया बेनो, फैगौ बोसोराव जोङो दा प्लेटिनाम, माने 75 बोसोर बारगोन। बेनि थाखाय गुवारै गिदिर मोनसे इन्टारनेसनेल, आन्तरजातिक मोनसे गिदिर सेसन खालामगोन जोङो। आरो बेयाव जों गिदिर गिदिर हाबा मावनानै दिन्थिगोन, जि हाबाखौ आगोलाव मावफेराखैमोन। गोदान गोदान डिक्सनारि आरो एनसाइक्ल'पिडिया बेफोरखौबो सुजुनायनि थाखाय मोनसे जोङो बिथांखि लागोन आरोखि। बे हाबाफारियाव आसामनि बायजोनि बा वेस्ट बेंगल, नेपालनिफ्राय बर' फिसाफोरा बेयाव बाहागो लाफैदों। लाफैदों। मा बुंगोन बे समाव नोंथाङा बिथां? बिथांमोनहाथ' गोसो होदों। बिथांमोनहा जों जेरैबायदि इसिबां सुबिदा बिदिखौ सुबिदाखौ मोनाखै, थेवबो बेनि गेजेरजोंबाबो गावनि रावखौ, हारिमुखौ लाखिनायनि थाखाय बिथांमोना बेयाव फैनानै मोनसे थुलुंगानाय मोनलांबाय, मोनलांफिनबावबाय आरो फैबाय थाखायो, एबारना बांसिन। Thank you, sir. Thank you, sir.